जतन दुपर गाहाम लामसागु कक्टन टिभि नायथोंनो हास्थायनाय जाथायखौ पाठसाला ग्रुपनाव सोंथिनि फाइ सफायजाक सिलायसुरि आर्ट ब्लक बै खोबजाक सिलायसुरि आमचाइनि कायसा नायजांनाय थाय बेरायनो गाहाम जोंनि त्रिपुरा आमा त्रिपुरा हानि नायथक सिनारि एबा नेचार बलं बिसिङाव बेरायनो दै खालाय दङ डंगर मुक्ति रियरजाक गेसें बना ताबुक नायजानि थाङै दङ जोंनि कक्टन टिभि टीम जयाकारि नायदों जेराव दैबो नुंनाय जेराव लामाराव नुयै मानखाना आं दाबो कबकनाय जोंनि थांमोननि लामानो Tripura